हाय लोगोफोर गय गायसनदोंमोन दसे ओमफ्राय दा गायसनखांबाय न'आव थांनोसै दुगैहैनोसै सेसा बाजाराव थांनोसै लोगोफोर दा मावखांबाय लोगोफोर न'आव फैबाय देहा थानाय समावनो लोगोफोर मावनानै लाखानांगौ देनां बोरायब्ला सोर नायगोन नोंखौ बेनिखायनो देहा थानायावनो एडभान्स मावनानै लाखानांगौ लोगोफोर आंबो नै देहा थानायावनो एसे गायनानै लाखाबाय लोगोफोर ओमफ्राय ओरैनो थाइबाय दे न' सेरनो लोगोफोर देग्लाय 21 कुइन्टेल मोनजेनबाय ओमफ्राय हरै सानजानाया गैयालाबो बोसोरब्रै बोसोरबासो नांबावगोन लोगोफोर थायनो